Hei, kan mama coba logoफोर दुब्लियाव दंफैयो माने माइ मारा होदोंमोन नालाय ओमफ्राय माइ सोफानो फैदों आङो ओमफ्राय दायो रोगागासिनो गारिजों बोराया ओमफ्राय एसे दंबावो रोगाखांनो आरे गारमाया खोलाबजोब्बाय खिन्थु ओमफ्राय मा आरे माइयानो थालांजोबो नै माखासे फैखाजोबो मेसिनजों मारा होनाया ओमफ्राय आंनाव फैबावनोसै बिसोरो ओमफ्राय Deket kiri kainan ini sudah, baik juga bagus ya. Mantap baik di sana, sudah mantap baik deh. Kami dah unduh nang mana sudah. Ini aku habis juga kunang kunan, ini aku nak kuntunan dendeng. Masuk nang ini. Mana nangku berapa? Nangku ne, masuk sana. Lazala, ngilik per lazala, mana? Boleh baca aja bye. Pulang betul betul. Asur sekali. Mana buntua sing menjadi nalar kepermane emprai mana gede dia mana jangan biji kapa berat kili menarki. Oमफ्राय उन्दैयाव बेबायदि जिगाबा जोयो ना मा होनो खिन्थु जोङो खेल लानो रोङामोन आरोखि आगोलहाय उन्दै समाव ओमफ्राय दा माबायदि नुवाखै उन्दैखौ जेबो मिथिया आरोखि जिगाबाव गेलेनाया ओमफ्राय जिगाबनि खाथियाव थानो हाया आरोखि बिराद खोलाबो आरोखि माने गगा मोनो ओमफ्राय गारमाया माने मानो आरोखि ना बिराद गाज्रि जिगाबाव गेलेनाया माने दासो मिथिनो मोन्दों उन्दैयाव मिथियामोन आरोखि दा उन्दैफ्रा मिथिया हनै जोंबो बिदिमोन नालाय गोदो आयो जिगाबाव जा मोजां गेलेयोमोन सिङाव न' बानायलायनानै उन्दुयोमोन आरोखि जोङो ओमफ्राय न' साबारलायनानै बिराद गेलेयोमोन आरोखि आयो गोदोनि बिमा बिफाफ्रा बांद्राय बाव दागले बाव दाथां बिदि बुङामोन आरोखि ना बांद्राय ना जोंबो बुंनायाव बारा होआ बारा ओमफ्राय ओइ खेलफोर जायाखै दाबो गेलेखाङाखै आं गाबोन माबायदि जागोन मिथिला खिन्थु गारमाया बिराद मानबाय आंना एसेयानो एसे मोनामनायानो मानदों आरोखि बिरादनो दहाय मारा होनायावहाय एसे हाबदोंमोन आयु हालां जाबाय दा गेलेसै थ'र' न'आव थां पुष्पा जोयो नों दा मोनायाव उन्दुनो हानाय नङाथ' ओरै देखायबाय एसे ओरै फैलाय नों जोंनाव थायोना थाया आरो सिलिफोर मानो बिदि खालामखो सिलिफोर नों जोंनाव थायोना थाया थायो नोंनावनो सिफा देरनो नोंखौ दिनै दावलै थायो आंनो सेन्देला सासे नायो पुष्पाखौ आं लांनानै दोनैबा सोरजों गेलेनो नोङो मारै जिमेता नङा बैयो सासेया नोंहा लोगोआ ये सनजाय मानजों हौवाफादा लाखिबो होनो ayo lari deh aku pola kayak pada ang hana hala mana gede dia berat dia siapa lele mancing kalau lele berat salah ini ayo menabai logoफोर बेलासि थारबाय नै ओमफ्राय